जिंदाबाद कोई बारी ब्लॉक जिंदाबाद कोई बारी ब्लॉक जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद बयनिसिमबो फिन खेबसे गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरनानै फिन खेब आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जे लोगोफोर एसे मेमब्रांब्रां दिनै मेमब्रांब्रांबाबो फैफिनबावबाय आरोना तो सुंद'हैनो आङो भिडिअ लानानै फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांगोन आसा खालामबाय तो बे साननैसोआ बेलेग भिडिअस गैला दै जोंहा रां हाबनाय बायदिसिना बेफोरनि सायावबो जेबो आपडेट गैया तो दा आपडेट फैखाला खारन इलेक्सन फैगासिनो दङ आरो मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिगासिनो तो इलेक्सना एसे सम दंबाबो ना जोङो दिनै 1 तारिख मोनफैबाय फैयै फैयै आरो बारा दिन गैला गेजेरावहाय जोङो बेबायदिनो 21 सान नेबानो भटखौहाय होनो मोनखासिगोन ना दा सोर देरहागोन जोङो रावबो बुंनो हाया एबारावहाय बिराद इन्टारेस्टिं बिखेखे जोंनि ओरैहाय तामुलपुर गयबारि समस्तियावबो बिराद इन्टारेस्टिं एबार तो सोर देरहागोन समासो बेखौहाय खिन्थागोन आरोना दा जोङो मुंफोर फोसावनायखौथ' जोङो नुनो मोनखाबाय जोंहा केन्डिडेटफोरा अलरेडि ओंखारनानै फैखाबाय दा जेननाय देरहानाया थासिगोन तो सोर मोनजागोन राजभोगखौहाय समा खिन्थासिगोन आरोना दा केन्डिडेट्सफोराथ' मोजाङानो ना दा रायजो राजायासो मिन्थिसिगौ बबे बबेथिं थुयो भटखौहाय एबार माने एकदम कन्टेस्ट जागोन बायदि मोनदों आरोना जरदार तो लोगोफोर भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन थेवबो आङो लानानै फैनाय जाबाय दा जोंहा दिनै नमिनेशनबो साबमिट खालामनाय निउसफोर नुनो मोनदों प्रमोद साराहाय तो आरोबाव फिन खेब जोंहा नमिनेशन साबमिट खालामनाय समाव एसे सांबादिगा सोंनायावहाय फंनैसो बुंलांबाय तो आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि थारैनो आरोबाव फिन खेब इउपिपिएलआ सरकार दाफिनबावगोन नामा सोर देरहागोन जोङो नुनो मोनगोन एबारावहाय थाबैनो इलेक्सननि रिजाल्टखौबो फोसावगोन ना दा बयबो बुंखागोन बिपिएफआबो बुंगोन इउपिपिएलआबो बुंगोन एबिपिआबो बुंगोन बयबो बुंगोन ना इलेक्सननि बार खारन जियानो हक लोगोफोर बिदिब्ला गोलाव खालामला तो बयबो केन्डिडेट्सफोरानो गावबा गाव नमिनेशन बिलाइखौ गथायसिगोन तो समा सफैथोंसै जोङो रिजाल्टखौथ' थाबैनो मोनखागोन ना तो एसे क्लिप्सखौ होलांदिनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय আমি আজি দেখিছো তামুলপুৰত প্ৰমোদ বৰ জয় জয়কাৰ হৈছে ইউপিপিএল জয় জয়কাৰ হৈছে চাওক বড়োলেণ্ডৰ ৰাইজে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছে যে ইউপিপিএল পুনৰ চৰকাৰলৈ আহিব লাগে আৰু ইয়াৰ মূল কাৰণটো হৈছে যে যোৱা 5টা বছৰত যি পৰিৱেশ ইয়াত নাছিলে এই পৰিৱেশটো ঘূৰি আহিছে আৰু সেই পৰিৱেশটো কোনো কাৰণত হেৰাবলৈ নিবিচাৰে এই পৰিৱেশটো কোনো কাৰণত বড়োলেণ্ডৰ ৰাইজে হেৰাব নিবিচাৰে এই পৰিৱেশটো চিৰস্থায়ী হোৱাটো বিচাৰে তো সেইকাৰণে 1 নম্বৰত বড়োলেণ্ডৰ এই পৰিৱৰ্তিত পৰিস্থিতিটো সদায় ধৰি ৰাখিবৰ কাৰণে শান্তি আৰু নিৰাপত্তা সদায় ৰাখিবৰ কাৰণে বড়োলেণ্ডৰ ৰাইজে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছে আৰু ইউপিপিএল মডেলৰ যিটো ৰাজনীতি এই ৰাজনীতিটো সবে একচেপ্ট কৰিছে ধন্যবাদ বেছি সময় নলওঁ খুব ব্যস্ত